जाखोदे आंनि जिउआ आंनि गोसो आरो गोरबोआ सानाङा होनबाबो मानो साबाय थायो दे जाथिखौ जों फामिखौ जों नुबा बेफोरबायदि साजा मोनबाय हौवाजों गारजाबाय आंहा लाइसेन्सनो एसेबां मोजां मोनदोंमोन आङो गाव मोजां मोननायखाय गुन्दाया आंखौ गारनानै फामिनि आखाइखौसो हमबाय बेसे दुखुनांथाव आयौ दाय मावनायनि ना मानसिफोरखौ रायखुमानायनि थाखायनो दिनै बिदि गाबनांबाय आंल' बुहुमाव मानसि रायखुमायाथ' बयबो रायखुमालायो होमबा आं हारसिंलाय मानो साजा मोननांगौ जाखो जाहाथे नोंनि खानायखौल' सावनानै गाज्रि खालामबाय आं नोंनि गन्थंखौ सावगोन आं गन्थंखौ नोंहा एसेबो लाजिनाय गैयाना आंनि गोसोखौ दुखु होनानै बेलेग सिख्लानि आखाइ हमनो नों लाजियाना गन्थंखौनो सावगोन आं गन्थंखौ गुदुंखौल' दोनगोन आं हां लानो नायबाय था नों जाथि नोंनि गन्थंखौ सावनानै गुदुंखौल' दं दोनाबा आंनि नामाबो दाउसो देलाय नङा एसे गोसो होनानै गाबफुनायाव सोर फन हरलायखो बाल्ला गोसो होनानै गाबनोबो मोना हेलौ ओइ बालनि ओइ माबाल' नोंसोरनि न' खाथियाव दंफैयोलै आं बाला माने माबा मबाइल चार्जार गोमाबायलै आंना नोंनि चार्जारखौ मोनथ'गोन नामाब्रा बाथामि चार्जार लांनोसो आंनाव फैदों आरो एसे गोसो होनानै गाबबाय दङ बेखौबो डिस्टार्ब साला बाल्लाबो हर आं चार्जार गाबगोन आं दे बेसेबां हायो गाबबाय थाबानो जाबाय आं नोंसोर न'नि लांगोनायावनो दं माबायदि मानसि जाबावगोनथाय बियो दे बेसेबां हायो गाबबानो जाबाय खिन्थु बांद्राय गोबाव गाबनाङा दै बाथामिस गाबनोनो गोसो गैलां थांगौ दे बांद्राय सिन्था जाबाय थानांला अपारेशना मोजाङैनो जागोन दे महाराजा धन्यबादलै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय दोद मा धन्यबाद आं सिने थले गय जाहैनि आं थांथ'आ नामा सिन्था खालामनाङाब्रा आं डक्टरजों रायलायखाबायना गासैबो मोजां कन्डिशनावनो दं होननानै बुंफिनबाय डाक्टरा आरो नों बेवहाय टेनसन जाबाय थाबा मा जानांगौ जाखो औ बाहेरायाव गय जाना फैनि औ सन्थला नों बाहेरायाव थांनानै फैदो थां बांद्राय टेनसन जाबाय थानाङा सन्थला आं बेवहायनो दङ दे नों थांफाबानो जाबाय महाराजाजों दे बिदिब्ला नों थाथ' सामस्रि नोंबोथ' जेबो जायाखै माबा मोनसे जानानै लायोबा मोजां जागोन नामा नोंबो नाजिबुदां आइजोंलारिया मोजां जाबानो आं जागोन दे आइजोंलारिजोंनो ज' जागोन आं बिदि नङालै सामस्रि जोंलारियाथ' मोजां जाखागोन नाथाय नों नोंनि देहाखौबो एसे नायदो डक्टर माबोरै जाखो अपारेशना सिन्था खालामनाङा अपारेशना मोजाङै जानानै थांबाय नोंथांमोना दसे उनाव नायनो हासिगोन मा डाक्टर अपारेशना मोजां जाबाय औ नाजिबुदां नों खोनादोंना नाजिबुदां अपारेशना मोजां जाबायनो आं आइजोंलारिखौ नायनो हासिगोन रायलायनो हासिगोन बेजों ओंखाम ज' जानो हासिगोन औ सामस्रि खोनाबाय आंबो कंग्रेचुलेसन सामस्रि थेंक इउ नाजिबुदां नोंनि हेफाजाब नङामोनब्ला महाराजानि हेफाजाब नङामोनब्ला बेफोर मालाबाबो पसिबल जानाय नङामोन हे इसोर नाजिबुदां बायदि लोगो हरनायनि थाखाय जोबोद साबायखर नोंनिसिम सामस्रि नोंनि मोखाङाव मिनिनाया फैफिननायनि थाखाय आंबो जोबोद मोजां मोनबाय आसा खालामो नोंनि मोखाङाव आं बिदिनो अराय मिनिनाय नुनो मोनगोन थौदो आइजोंलारिजों रायलायहैनोसै आरो सन्थलायाबोथ' खम मोजां मोनसिगोन बियो औ थौदो रायलायहैनोसै बाथामिसा आंनावसो चार्जार लांफैनो मोनबाय आइ बाथामिस बे चार्जार लांनो फैनायनि टाइम नामा नंखायखौ मा बुंनोब्रा दाउसो देलाय नोंखौ दुखु जादों होननानैसो खबर लानो फैदों आं बाथामिस आंलाय मानि दुखु जाखो दे जाथि आरो फामोनखौ एखे लोगो नुनायखाय दुखु खालामदों खोमा होननानै नोंखौ खबरसो लानो फैदों आं दहाय माने नोङो जेबो बुङासैना गोसो सिंफोराव गाबखुमादों खोमा साननानै खबर लानो फैदोंब्रा एसे अनो आरो नों आंखौ बांद्राय अननाङाहाय गोसोसो थोफ्लांगारगोन आं गोसो थोबानो जाबायना बाथामिस नोंनि दावदै गलायालाय मा जानांगौ जाखो बे दावदै गलानो खोन्थाबासो मिथिगोन दा गोसो थोखोमानोसो लिंखो ना माखो आंखौलाय
मानसिफोरालाय माथो गार्लफ्रेन्ड थाबाबो बयफ्रेन्ड थाबाबो एक्सट्रा गोसो थोलाय खोमायोब्रा हाबा जानाय हौवाफोराबो हिनजावफोराबो एक्सट्रा गोसो थुखुमानाय थायोना आजिखालि बेनिखायनो नोंजों आंजों एक्सट्रा गोसो थोलाय खोमानोसैब्रा औ ब्रा आंना गार्लफ्रेन्ड थाबाबो नोंखौ एक्सट्रा गोसो थुखुमानोसैब्रा ओइ दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय आंनि खोथाखौ मोजाङै गोसो होना खोनासं एक्सट्रा गोसो थोनाय थानांगौब्रा जायखौ बुङो सिक्रेट एफेयार ना मा होनो एक्सट्रा गोसो थोनाय थाबासो बे रियेल गोसो थोनायफोरजों टिकिनो मिथिबाय मानो होनोबा मालाबा रियेल गार्लफ्रेन्ड रियेल बयफ्रेन्डफोरजों नांलायलायनाय जायोना अब्ला बै एक्सट्रा बयफ्रेन्डफोरजों एक्सट्रा गार्लफ्रेन्डफोरजों रायलायखुमानानै गोसोखौ दसेबाबो गोजोन होनो हायोब्रा बेनिखायनो एक्सट्रा बयफ्रेन्ड एक्सट्रा गार्लफ्रेन्ड लानांगौब्रा मा फोरोंनायनि खोथा बेलाय आजिखालिनि जुगाव बिदिनो सोलिगासिनो माथो 10 बोसोर मोजां मोनलायनायाबो गारलायनायसो जायो हाबा जानायफोरखौथ' खायसेफोरा ओंखाम ओंख्रिसो साननानै लाबाय दानि जुगाव मोनसे रिलेशनशिपआ टिकिनो होनबाथाय एक्सट्रा माने साइड बिजनेस थायोना मानसिफोरना बेफोरबायदिनो साइड बयफ्रेन्ड साइड गार्लफ्रेन्ड थानांगौब्रा होमबासो जोरो चला मा नो मानि खिथु सेन्टाय होनलाय लाङोब्रा नोंलाय एसे गाज्रि भाषा अबेनिफ्राय सोलोङोलै नों मा मोननोब्रा मोनगोनब्रा डेटिंआव थांबाथाय मालाबा साहा रुटि मोनजागोन गोसो जायोबा मम' चाउमिनबो मोनजागोन आरो बांद्राय गोसो जायोबा पिज्जा बार्गारबो मोनजागोनब्रा पिज्जा बार्गार जानो थाखायनो नोंनि साइड गार्लफ्रेन्ड जानोसै आं माथो मालाबा गस्लाबो मोनगोनब्रा नों आंनिफ्राय अबेसे नोंनि अफारा बांद्राय गाज्रिबो नङा आरोना थफिराम लाजायो नोंनि आइडियाखौ नाथाय आंबो दाना फैसा खामायग्रा जाबायना नोंनि फैसाखौ नों जमा दोनबानो जाबायना अके बिदिब्ला नों आंनो मासाव रिसार्ज सोबाय थानो हागोन आंनो मासाव गांसे दख'ना होनो हागोन ओमफ्राय गोसोबानो चाउमिन मम' जाहोगोन होमबा माथो जागोन ना खालि जों सानैनि सोमोन्दोआल' बाहेर जानाङा आरो अके मानिबाय दे आं नोंनि साइड गार्लफ्रेन्ड माने टाइम पास गार्लफ्रेन्ड जागोन आरोना नोंनिफ्राय दख'नाबो लागोन नोंनिफ्राय बायदिसिना जागोनबो आरो नाथाय मोनसे कन्डिसनाव बावै मा कन्डिसनाव माने नों आंखौ खुदुमनो मोननाय नङा आरोना नोंनि एक्सट्रा गार्लफ्रेन्ड होननानै नों आंखौ खुदुमनो गोसो जाबानो खुदुमनो मोना माने खुदुमनाय आखाइ दांलायनाय बिलिरलायनायानो गैया आरो दे जागोन ना बावै बिदिसो जाहैबाय होमबा बाथमै गुन्दा साला होमबा नोंना थांखिया बेलेगसोमोन आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरालाय खुदुमलायखायोबालाय आंलाय नोंनि टाइम पास गार्लफ्रेन्डसो दा होमबानो खुदुम जागोन नामा आं नोंजों बांद्राय होननाङा नै आंजोंबा फेन गानदोंना गानाखैब्रा मानसियालाय गाना जाबाय आच्छा दे नों आंनि टाइम पास गार्लफ्रेन्ड जायाबालाय माथो बुंबावनो नों खुदुमाबासो नोंनि टाइम पास गार्लफ्रेन्ड जागोन आं मिथिबाय आच्छा दे मालाथो आंलाय ब्रा हिनजावफोरखौ खुदुमफेरनाय खुदुमाखै दे आं खेबसेल'सो बाय मिस्टेकआव साम' खिंखिरखौ खुदुमनो मोनबाय आं बाथमिज हाफांखौ खेबसे खुदुमना लायलाय बे हाफां फाग्लिखौ खुदुमनांगौबा बेनि आसि मोनबाय आंनि खावलायावसो दागो जानानै थागोन बेबो पार्मानेन्ट जानानै बाथमिज आच्छा बुंलाय नों आंनि फेक गार्लफ्रेन्ड जागोन ना जाया जागोन साइज गैया बाइस गैया बे हराव मा मोनदों नोंसोर मा गुथुरगु जालायलायदों बे हराव बेबो लामायाव बांद्राय फां नङालै दानो गामिनि मानसि लिंना लाबोनानै मिटिं खुंजागोन है र' साला रायलायदोंसोब्रा जोङो रायलायनायखौनो मिटिं खुङो नामा नों फोरोंनो फैनाङालै थफिराम नोंसो बेफोरबायदि एक्सपार्टमोन दा बोरै मोनदों आमायाव जरा रायलायनाय नुबानो हमना लांनानै बुग्राफोरा आमाथो गावनावनो नांगोन बायलै थफिराम ओइ माखौ रायखांबाय थायोब्रा नोंलाय बमब्र ओइ आं चार्जारसो लांनो फैदोंमोन बेनाव मबाइल चार्जार आच्छा नोंनि चार्जारालाय माथो जाखो मिन्थियालाय एन्जरा जाबाय खोमा बे हरावसो चार्जार लांफैनो मोनबाय आरो माथो खालामनो दानि जुगाव रावबो बिना मबाइलनि थानो हायाना मबाइल चार्ज जोब्बाय होनबाथाय बेसे आइखां बायखां अक्सिजेन गैयै बायदि मोनो बेनिखायनो मबाइलखौ जेब्लाबो फुल चार्जाव दोननो गोसो जायो आं दा चार्ज होनो गैया नालाय बेनिखायनो दावसो देलायनाव बिफैदोंब्रा आं बांद्राय बाना बाजे सलियालै थफिराम आरो दावसो देलाय आखला थिग खालामनोबा खालामलै नङाबा फस्थायबाय थागोन नोङो गाबबाय थानांगोनबो आं हले फैबाय बे थिगखौनो बुंदोंथ' आरो गाबबाय थानांगौसो जायो आं जा थिग गुन्दाया आंखौ गारनानै मालाय खामायखौसो जा आखाइ हमलायदों बेनिखायनो आंनि टाइम पास गार्लफ्रेन्ड जादोब्रा हाय गुन्दा साला जागोन होनबाय आं दा थां अके बाय बांद्राय दुखु जानांला मिथिबाय आयौ बाला थफिरामैसो टाइम पास गार्लफ्रेन्ड जानोसै
आरो आं र आच्छा मोनसे खोथा बुंलाय टाइम पास गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जानानै रियेल गोसो थोलायबालाय जों मोनसे बुंबाय थाङा नों थांबा थां औ ब्रा टाइम पास खालामनानै गोसो थोफ्लांबालाय मा जानांगौ जाखोब्रा ओरैनोबा गोसोआनो आंनाबो बिराद सनसलथारना दासो देरफुनाय बायदि मोनलायथारदों आं गावखौनो आरो माखासेया मालाय मा बोरायद्रायबाय हिनजाव मोननाय नंला मा मोननाय नंला होननानै कमेन्ट हरबाय थायोब्रा नोंसोरसो हिनजाव मोननाय नङा मिथिबायना आंखौ बोराय होनहरग्राफ्रा नोंसोरसो हिनजाव मोजां मोननाय नङा जंखायसेलै बे भिडिअखौ नायबाय दंबालाय लाइक होलाय आरो गोदानफोरा साबस्क्राइब खालामनानै गालां राजा अपारेसना मोजां जाबायना मोजाङैनो जानानै थांबाय ओमफ्राय हाबायालाय बोरै थांखो हाबायाबो मोजाङैनो थांबाय नाथाय गेजेर ससेयाव बारहुंखा फैना होनानै मानसिफोरानो थांजोब्बाय न'आव आरो दैबानाबो जादोंना फुजारिनि न'आबो दैबानाजों गुगालांदोंनो बेनिखायनो फुजारियाबो थांबाय दसेनो आच्छा हाबाखौलाय बोरैथो खालामखो थबिरामखौनो फुजारि खालामब्रबबाय दसेनि थाखाय आइला औ बेयाव गासैबो थिगैनो दङ दे बे थबिरामा अजा बोरायसो नामाब्रा थांनानै बेखौ दायना साजायहैनांसिगोनलै मा होननानै बुङो अमा राजा जायखौ हेफाजाब खालामदों बेखौनो आरो बायदिसिना बुङो नों जंखायसोलै आंनि खोथाखौनो लायो नामाब्रा नोंलाय आच्छा आंग्रिमोनदियालाय आरो फिसाफोरा गासैबो मोजाङैनो दङ नों टेनसन लानाङा दे आच्छा दे आं थाबैनो फैगासिनो दङ बाय बाय मा खालामफैदों बेवहायलाय नोंलाय उन्दुनो फैदों बे बिसनाया जोंनिसो नोंहालाय मानो उन्दुनो फैनांगौ जाखो बेवहायलाय आंबो अमा राजानि हिनजाव आंहाबो मोन्थाय दङ बे बिसनायाव उन्दुनो अमा राजानि हिनजावबानो बे आं थानाय बिसनायाव नों थागोन नामा मायावथो थानांगौ जाखो जेराव हौवाया उन्दुगोन बेयाव आंबो थाफागोन हौवाखौ सेबाय आरो आंनि बिसनाखौबो नांबावगौ नोंनो लादो उन्दुदो उफ दासो गोजोन उन्दुनो मोनसिगोन आं मोजाङै दासो फन रायलायनो मोनसिगोन आं हेलौ उन्दुबाय नामा आंबो उन्दुआखै दिनैसो हारसिं मोजाङै रायलायनो मोनसिगोन आं नोंजों आंना हौवाया गुवाहाटीयावसो दंहैयो औ जागोन दे आं थाबैनो नोंखौ लोगो हमगोन अके बाय आइ लाभ इउ थाबैनो अमा राजानिफ्राय बेसादफोरखौ लानांसिगोन नङाबा जानाय नङा आरो आंनि आखायाव एसेबांबो टाइम गैया सिन्था खालामनाङाब्रा नैबे एमाव राजा थासान्दियाव नों रिसार्चनि खोथाखौनो सिन्था खालामनाङा नों रिसार्चआ माला जोबो खोन्थाबानो जाबाय आं नोंनो सोना हरबाय थागोन दे होमबालाय बाय गुड नाइट आंनि सिगाङावनो इसेबां लाइन मारिदों नों ओमफ्राय अबेनि एसे फैसा मोनसोदोब्रा नोंलाय ना हाबायाव मोननाय फैसाखौनो लाजोब्बायलै नों मा होनाय जादोंमोन आंलाय हाबायाव मोननाय फैसाखौलाय मानो लानांगौ जाखो बेखौलाय हौवा गोदान हिनजाव गोदानासो लागोन दा होमबालाय नोंलाय सोर हिनजावनो रिसार्च सोना हरनो नागिरदों अबेनिफ्राय मोनदों नों फैसाखौ है बिदा जा नोंनि बिदा जानला माला दाबुं आरो मालाय फन रायलायनायाव बेफोरबायदि खोनासंखुमानो हामाथ' नोंसो आंनि खाथियाव फैनानै रायलायफैदों दा आंथ' बेवहायनो दंबाय दङ नोंसो नुवाखै आंखौ आच्छा जाबाय आच्छा खोन्थालाय अबेनिफ्राय मोनदों नों फैसाखौ मानो नांगौ नोंनोलाय आं साइड बिजनेस मावो माबायदि साइड बिजनेसलाय साइड बिजनेस आरो बेखौ नोंनो खोन्थाजायाना आंनि बिफाखौ उल्लुखौ फात्ता बानायनानैसो बिफानिफ्राय फैसा लाखुमादों फेसबुकआव सिख्ला जानानै बिफानिफ्राय फैसा खेरायबाय थादों मा बुदों जेबो नङा बेफोरखौलाय नोंनोलाय मानो नांगौ आबामोन दाबो उन्दुआखै आइ बे आदाया बिराद दुस्थ जाबायलै मालाय सिख्लाफोरनो रिसार्च सोना हरनो नागिरलायो मोजाङानो जाबाय दे बिफानि आखलखौ लाथारबाय मोजाङानो जाबाय बेदि नङालै आयै बेयो मेगन सायो आंखौ बेनिखायनो बारा खोन्थायो मेगन सासोदों आं मेगन गनोसै आंना बे दाउखा राजानि खोथाखौ बादो मानो फैदोंमोन माबाफोर खामानि नामा नोंसोरखौनो उन्दुबायना उन्दुआखै होननानै खबर लाफैदों आं नोंलाय मानो दाबो उन्दुआखै उन्दुगोन दे पाक्का उन्दुनो जायगा मोनाखैना नों ना मादैया सेनानै लाबाय नोंनि जायगाखौ जेबो नङा दे रुम गोदान मोनसे बानायबावबाथाय बैयाव थासिगोन आं आच्छा उन्दुनो जायगा मोनाखै होमबा नोङो ना आयै होमबा बेवहायनो उन्दुफैदोलै आं मायाव सफायाव उन्दुहैनोसै नों उन्दुदो दे आयै फै उन्दुबाय बे आदाखौ डिस्टार्बसो मोनखाबायमोन आं बिराद फन रायलायो उन्दुफानो बाबायसोमोन आं बेजों बाय उन्दुबाय बिसनाखौ साफा बखादों आं आइ जोंलारि आफा बांद्राय सिन्था जानाङा आं मोजां जाबाय नोंसोरखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनबाय आंबो आइ जोंलारि दिनैनिफ्राय जोंनि मेगननिफ्राय गोजानाव दाथां दे आइ जोंलारि आइ बहाबा थांनोब्ला जोंनो मोजाङै खोन्थालांबानो जाबाय दे इसोरनि अननायाव नों जोंनि जिउआव फैफिनबाय धन्यबादलै नों जोंनि जिउआव फैफिननायनि थाखाय जाबाय गाब्लु गाब्लाखौ बांद्रायबा नायनो बाथारो आङो मानसिया मोजां जाबाय रंजानांगौसो डाक्टरा दिसासो बानो थांनोसै थ'दो रब्रा एसे स्कुनि मोदै बोहैनो आइ जोंलारि दिनैनिफ्राय आंनि मेगननि नोजोरनिफ्रायनो गोजान दाजा दे जागोन आफा जाबाय बांद्राय इमसनेलखौ बिराद नायनो बाथारो आं जाथोलै एसे सुखुनिसो मोदै बेफोर दुखुनि जा सुखुनि जा मोदै जाथिखौनो नायनो बायो आं दे गाब्लु गाब्लाखौ न'आव थांनानै खालामहैदो बांद्राय गाब्लु गाब्लाखौ बिराद नायनो बायो आं बिहामजोबो लाबोनानै होफैगोन ना होफैलाथाय
बिमा बुरैनि संनाय खावनायखौनो जाबाय थासिगोन खोमा उन्दु उन्दु आयै साहा फुदुंलाय गाबागाव फुदुंना लोङै थां खोमाया खोनागोना खोनायाखै गाबागाव फुदुंना लोङै थां लाजिनायबो गैला बिमा बुरैनि सायाव ओंखाम संनाय जाबाय थानो बिहामजोबो लाबोनोनो रोंला ना हिनजावफोरजोंसो गोसो थोजानो रोंलाथाय गैलालै मालायफ्रा फिसा फिसौनि मोखां नुजोब्बाय बेहा हिनजावबो लानो रोंला साख्रिबो मोनला मालाय फिसालाफोरा मालाय डाक्टर इन्जिनियार जाजोब्बाय हनै गावजों लोगोसे फरायजानायफोरानो मालाय हाबा जानानै फिसा फिसौबो खांबाय ग्रोम संसारबो जाबाय बिमा बुरैनि सायाव संनाय खावनायखौनो नेबाय थासै आरो बहा थांनो नागिरदों बिहामजो नागिरैनो माथो साहा लोंनोबालाय फुदुंनायनि आं माथो नोंलाय रागासो जोंदों रागा जोंनायखौसो नुयो बिमानि रागा जोंनायखौसो नुयो दा अननायखौलाय बहा नुनो बुंबा मोखां नायख्लें नायख्लें थांगोन मालायफ्रा साख्रि मोनजोब्बाय बेहा साख्रि मोनसेखौनो लानो हाला मालायनि खिथु खिथु खारनानै मालाय एमएलएफोरनि खिथु खिथु खारनानै दा मा मोनदों मालाय एमएलए जादों न' बां लुदों नोंहा बिमा बिफानि सायावनो थाबाय था बिमानि ओंखाम ओंख्रि संनायखौनो नेबाय था आरो साख्रि मोनाबाबो बिहामजो सासेसो लाबोनानै लाबोबानो जायोना आं मालाय बेसेबां ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबाय थानो नोंलाय बिहामजोखौ बिदि लाबोनो होनबानो हायालै आयै आजिखालि हिनजावफोरा बिराद डिमान्डथार गोदोनि बायदि जानो लोंनो गानहोनो हाबानो हिनजाव मोनो बिदि नंलालै दानि जुगाव बिराद बायदिसिना बियो हिनजावफोरा माबा खानाय बोजानायनो खानाय बोग्रानो स्कुटिनिफ्राय मानिफ्राय सप्तायै सप्ता दख'ना गोदान देलायग्रा गोदान बिदिसो जाजोब्बायलै आयै गोदोनि नोंसोरनि दिननि बेफोरबायदि हिनजावफोरा गैला बेनिखायनो आङो बिहामजोखौनो लाबोनो हायाखै आयै नङाबालाय मा आंबो सानै साथाम लाबोनो हायोब्रा गामि गोथौनि लेखा रोङै हिनजाव सासे नायनानै लाबोदो आरो बिसोरथ' बांद्राय देलायनाय माने बिबाय थानाय नङाना नोंनाव लेखा रोङिफोराबो मालाय कम्पानिफोराव खामानि मावैसै रोंजोब्बाय गासिबो देलायनो आजिखालि सिम्पोल हिनजाव मोनलालै आयै बेनिखायनो आङो थालिर बिफांसो गायजानोसै आयै थालिर बिफां गायजानोसो खांबाय होनबा आं नोंखौ बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुगैनाया फिसौफोरजों गेलेनो लुगैनाया होनबा बिदिसो जाबाय आंहा फिसालाखौ थालिर बिफां गायनोसो खांबाय होनबा आंहा लाबोगोनब्रा लाबोगोन सिन्था खालामनाङालै आयै नों खालि नों रायनायखौल' एसे खम खालाम आरो सरकारि साख्रिनि खोथा लानानै बुंबाय थानाङा आजिखालि सरकारि साख्रि नङाबाबो जाना थानो हायो सरकारि साख्रिनिख्रुइसो प्राइभेट साख्रियाव बिराद बेनिफिट दंबावोलै आयै आरो बिजनेसफोरखौथ' दा बुंसै बिजनेस खालामनो हायोबा मालदारब्रा आरो आंनि अफिसा सरकारि जानो बारा गोबाव गैलाना बे निउस अफिसखौ आं बिराद गिदिर खालामगोनब्रा आयै नों सिन्था खालामनाङा दा आंनि आखायाव फैसा गैया आं मिथिगौ अब्लाबो आं गोसोखौ सेरबायाखैना नों बांद्राय बिहामजो साख्रि होनबाय थानाङाब्रा आयै माथाया गरम जायो आंना हा बिमाफोरालाय मिजिं दङ सिमां दङ हा लुगैखागोन ना बैसोआ जायाखै नङा जाबायथ' नोंहाबो जागोन दे आयै आंनो हारसिंनो ओंखाम ओंख्रि संगोन दिनैनिफ्राय नों बांद्राय टेनसन लानाङा दै साला बेरे फुंजानि जाथ्रा नस्थ' जाबायलै आंना साहा फुदुंनो खोन्थाना लानानै माबा सल'बाथासो बखिजाबाय दै थाखा थिंख्लिखौ दिनैसो गोसोखांदों आं बे थाखा थिंख्लिनिफ्राय फैसाफोरखौ बख'जोबनानै बेंकआव दोनहैनोसै आं दिनै आयै एसेबां बुरजा फैसा औ जमा खालामनानै दोनदोंमोन आं बेंकआव दोनहैनोसै आं बेखौ दिनै आरो नों आंजों दिनै बेंकआव थांनांगौ आं थाङा मानो थाङा बेंकफोराव थांहोलांबासो रोंगोन दा थाङा मावा बेफोरबायदि दाबुं मिथिबाय बेंकआव मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरखौ सोलोंनानै लायाबा देनां गल' गथ' जाहैबाय थानो बेंकनि मानसिफोरजों होनजाबाय थानो 1 नाम्बार काउन्टारनिफ्राय 2 नाम्बार काउन्टाराव थिनहरजाबाय थानो बेफोरखौ दानिफ्रायनो सोलोंखानांगौ आरो नोंनि नामाबो गोदान एकाउन्ट खुलिनो नागिरदों आं बेनिखायनो बेंकआव थौ आंजों आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि फैसा खामायनो दानिफ्रायनो सोलोंहोलां एसे मिथिबाय बेनिफ्राय न'आव थानानै मना हेबनो क्लिप बानायनो क्रान्चिस बानायनो बेफोरखौ फोरोंगोन आं ओरैनो मबाइल थुबाय थायोना इन्स्टाग्रामाव थाफ्लि सोमावबाय थायो इन्स्टाग्रामफोराव नोंनि बानायनाय मनाफोरखौ बेगफोरखौ क्लिपफोरखौ लबरफोरखौ इन्स्टाग्रामाव एड खालामनानै होबानो मालाय मोजां मोनग्राफ्रा बायगोन बेनिफ्रायनो फैसा खामायनो मिथिबाय खबरदार मालाय हौवानिफ्राय फैसा बिनाय खोनाब्ला बिगुर सिगुर बिसिजोबगोन आं दानिफ्रायनो फैसा खामायखा माहाजोन हौवा नायनानै गोसो थोबाबो मा जायो मिथिबाय माहाजोन हौवाया नोंखौ टाना मारि खुमाबाय थागोन न'नि मानसिफोराबो जोंनि न'आव फैनानैसो फैसा थाखा दांनो मोन्दों मादों होननानै बुंगोन उनावहाय एसे बुरि जालांबा गोजाम जालांबा नोंखौ बुंगोनसो बिमा बिफानिफ्राय मा लाबोदों होननानै बेनिखायनो गावबागावबो इन्डिपेन्डेन्ट जानांगौ मिथिबाय फैसा खामायनांगौ थाखा खामायनांगौ न'खराव हौवा हिनजाव ज' फैसाफोरखौ होलायलायनांगौ आं बायदि जाना थानाङा मिथिबाय नोंलाय मा जादों आयै नुवाखै आं हाउस वाइफ जानानै दङ जेबो खामानिखौनो मावनो मोनला माथो बिजनेसफोरखौबो मायै हाउस वाइफ जानाया गाज्रि नामा मानो गाज्रि जानांगौ जाखो हाउस वाइफआलाय हाउस वाइफ गैयाबा न'खराव सोर मा मावनानै जाहोगोन फिसाफोरनो सोर ओंखाम ओंख्रि संनानै होगोन हौवाफोरनो सोर ओंखाम जाहोगोन न'आव हाउस वाइफ जानायाबो गाज्रि नङा अब्लाबो फैसा खामायनांगौ नों मिथिबाय जाहाथे नोंनि फिसाया देनां नोंखौ दुसिया
आरो फिसाया जुदि धकेबाज ओंखारोब्ला नों गावनि सायावनो सांग्रां जानो हानाय पावार नोंनि आखायाव थानांगोन बेनिखायनो फैसाफोरखौ जेब्लाबो खामायखानानै दोन आंबा नोम्फाजों गारजानो गिनानै फैसा जमायखानानै दोनदों आरो देनां नोम्फा हिनजाव गोदान लाबोबायोबा आंहा आलाय सिलाय जाबा मा जानांगौ होननानैनो फैसा थाखा खामायखादों आं आफाखौ नोङो बेफोरबायदि सानो आयै सानोहाय साना सानब्लाबो सानफ्लांनांगौ गोनां जायो थिक नोम्फा देनां आंखौ बुरै होननानै बेलेग हिनजाव गोसो थोयोबा आंहा जारला जागोन ना नोंस्राबो बेलेग हौवाजों थांगोन आरो नोंदायाबो बेलेग हिनजाव लाबोगोन आं आलाय सिलाय मा जानांगौ जाखो बेनिखायनो फैसा थाखा खामायखादों आंहा जाहाथे देनाङो बुरै जाबाबो उन्दु उन्दु मोनजायो आरो फैसा थाखानि सायाव आयै नों बांद्राय मानो साननांगौ जायो दानि जुगाव जा जाबाय दङ बेनिखायनो साननो गोनां जायो आरोहाय फैसा थाखा गैयाबा जेबो जाया मिथिबाय नोंबो एबारनिफ्राय फैसा थाखा खामायनांसिगौ ओरैनो उदां उदां थाबा जाया थौदो ओंखारदो बेंकआव थांनोसै आयै मा एसे बुरजा फैसालाय आंनोबो गांसे हरलाय मानो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो मानो जानांगौ जाखोब्ला आंलाय मानो फैसा नांगौ जि नांगौ माथो बिफायानो होखाजोबखायो आरो मानि एक्सट्रा फैसाहाय मा एक्सट्रा फैसा लानानै सिख्लाफोरनो रिसार्ज सोनानै हरनो दायो बिदि नङाना मा नङाहाय नोम्फायाबो गोदो आंनो रिसार्ज सोनानै हरोमोन नोंबो नोंनि गार्लफ्रेन्डफोरनो रिसार्ज सोना हरबालाय मोनफ्लांगोनसो गाबागाव खामायालासेनो बिमा बिफानि फैसाजों सिख्लाफोरनो रिसार्ज सोना हरनो नोंसोर सानैबो मोजाङै खोनासं आवगालि नोंबो हौवाफोरनिफ्रायबो रिसार्ज बिनो मोना आरो नोंबो बानलुबाय दां हिनजावफोरनो रिसार्ज सोना हरनांगौबा दिगदारसो दं हापां नार्जि बुदां मारै जाखो अपारेसना मोजां जाजोब्बाय ना मानसिफ्रा फैबाय ना औ फैबाय गासिबो गावबागाव न'आव थांबाय बा नोंहालाय मानि सिबां फैसालै हापां सेफटिनि थाखाय आरोहाय थिंख्लियाव सोनानै दोनखोमादोंमोन आं दा बेंकआव दोनहैनोसै आच्छा नार्जि बुदां थांदोगै दा ओंखाम खुरना होनोसै नाङा दे आं साहा लोंबोखादों आं दा दुगैखांनानै डाइरेक्ट खामानियावसो थांनोसै आयालाय बेबो फुङावनो मिटिं दङ होननानै ओंखारलांदों आच्छा दे आइ हरदोब्रा फैसाखौ गांसे मोना माथो भेलिड रिजन खोन्थानोबा खोन्था मानि थाखाय फैसाखौ नांगौ बिनि गुबै जाहोनखौ खोन्था जाहोनखौ जुदि मोजां खोनायो होमबासो होगोन आं जाहोना माने मबाइलाव रिसार्ज दङना गैगोना गैया मबाइलाव रिसार्ज जोब्बाय मबाइलाव रिसार्ज जोब्बायब्ला मेसेज फैदों बियो नायनि मेसेजखौ मा जोबाखैलै आयै होमबा मानो नांगौ खानाय हाजानो खानायानो गुसुंखा बहा हाजानो नायदोंहाय हा खानाय हाजामारगोनथ' खानायखौ जुदि आं गुसुं नुवाबालाय दाहाय आयै मेथाइ जानो मा मेथाइ जानो बुं आं बायनानै लानानै फैगोन जानला माला फैसा दाबिखा आंनाव नोमा मडार्न बिमासो मिथिबाय मडार्न जुगनि मडार्न बिमा गासिखौबो मिथिजोबखायो आरो फावगालि ओंखारहैदो माबार नुबायना आया माबायदि स्ट्रिक एले बिमायानो जोंना अभार स्मार्ट थगायनोनो हाया आंखौनो आया इसिबां फाथा लायो रिसार्ज बिनो फैसा बियाबाबो हौवाफोरा सोनानै हरदों होननानै बुङो नुवाखै आंखौ मा होननानै बुंदों हिनजावफोरनो सोनानै हरगोननो आफानावनो बिनोसै नामा औ आफानावनो बिगोन दे दिनै हापां आं थांनोसै आच्छा नोंसोरालाय दिनै कलेज दङना गैगोना गैया आफा कलेज दङ माबालाय आफा आंनो फैसा नांगौ जादोंमोन मानो माबालाय आफा आखाइ खरसा जानो थाइसेबो गैला नांगौ जादोंमोन आफा आंनोबो नांगौ सेम्पु बायनो देलायग्रा बायनो आं नोंसा आइनोनो फैसा होखादोंमोन दाखालि गथ'फोरनोबो हो होननानै एक्सट्रा होआखै होमबा मा बुंनो आफा आइनाव फैसा बिनाय माने जमराजानि सेरजों एरायलांनाय मानो आया फैसा बिबाथाय बायदिसिना कुइसन सोङो आरो बायदिसिना बुङो आं फैसा बिबाबा आंखौ सिख्लाफोरनोसो मेथाइ जाहोनो बिदों होननानै बुङो मा नोंसोरखौबो डाउट खालामो होमबा औ आफा आरो गुस्थियाव लिपस्टिक गोमोरबाबो माने लिपस्टिकआ गोमोरनाय सोरजों फुदुंजानाय होननानै बुङो मा आंखौबा बिदिनो बुंबाय थायो न'नि गारिखौ लांबाबो सोर सिख्लाखौ फिदिंनो लांनो नागिरदों होननानैसो बुङो आया देनजारलै आफा औ आफा बेनिखायनो आइनाव फैसा बिनो गियो आच्छा जागोन दे आं फैसाखौ होगोन नाथाय खबरदार जानला माला बाहायनो नाङा थेंक इउ आफा इउ आर द बेस्ट आफा अके जागोन दे नाथाय आफा आइनो खोन्थानाङा दे औ आइनो खोन्थानाङा मानो खोन्थानाङा बे जाबाय बिफा आरो फिसाजोनि सिक्रेट औ आफा बे जाबाय बिफा आरो फिसालानि सिक्रेट बेनिखायनो खोन्थानाङा आफा आइनो आच्छा जागोन दे सोर सोरनो बेसे नांगौ आफा आंनो सेम्पु बायनो देलायग्रा बायनो लिपस्टिक बायनो टटेल 2000 नांगौ आंनोबो नांगौ 1500 आनो जायो आंनो जागोन दे